जौगाहोनो थाखाय आरो बे हाबाफारिखौ फालिनायनि नरेन्द्र मदि बिथांखौ बरायबाय बर' फरायसा आफादा नरेन्द्र मदि बिथांखौ बरायबाय बर' हारिमु आफादा नरेन्द्र मदि बिथांखौ बरायबाय मदिजी वेलकाम टु बड'लेण्ड Modi welcome. जोबोद गोजोननि बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दिल्लीयाव थानाय गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा जों मोनब्रै आफादा बिटिआर सरकारनि मददजों फैगौ 15 आरो 16 नभेम्बर खालाराव दिल्लीयाव थानाय इंदिरा गान्धी इन्डोर स्टेडियामाव जोङो बड'लेण्ड महोत्सव मुंजों जों मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन आरो बिथांनि बाहागो लानायखौ गोजोननानै जों दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव दिनै आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय हेडक्वार्टार आरो साब डिभिजनाव जोङो नरेन्द्र मदि बिथांखौ जों बरायनानै जों मोनसे बरायनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव जि बड'लेण्ड महोत्सव बेवहाय बयखौबो जोङो दोलो बोलो फैनानै बाहागो लानो खावलायदों जोंनि थांखिया स्पष्ट जोङो बेवहाय बर' हारिनि राव थुनलाइ आरो बर' हारिनि जौगा हारिमु बेखौ जों बोरै मुलुग बिखायाव जों सिनायथि होनो हायो भारतनि गुबुन गुबुन हारिफोरनो जों बोरै सिनायथि होनो हायो बे थांखिखौ लानानै बड'लेण्ड महोत्सव लानाय जादों आरो जों बिराद खाफाल गोनां बर'फोरा मोन 21 जोंनि जानाय लोंनाय जोंनि गाननाय जोमनाय आरो जोंनि दामनाय देनाय जि आगजुफोरखौ जोङो GI टेग मोननो हाबाय बे GI टेगनि थाखाय जों बेवहाय मोनसे दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों आरो बे दिन्थिफुंनायखौ भारतनि गाहाय मन्त्रिया बेखेवनानै होगोन आरो मोनसे जों सेमिनार लादों जे बर' हारिनि जौगा हारिमुवा भारतनि हारिमुखौ आबुं खालामनायाव बोरै जोङो बिहोमा होदों बेनि सायाव जों मोनसे सेमिनार लादों आरो बे सेमिनारखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखेवनानै होगोन आरो बेवहायनो भारतनि गाहाय मन्त्रिया गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो जों बिराद खाफाल गोनां बिथांनि बाहागो लानाया बर' हारिनि राव थुनलाइ आरो बर' हारिनि जौगा हारिमुखौ मुलुगाव गेवसार होनायाव जथेस्थ' बिहोमा होगोन होननानै जोङो मोनसे गथ' फोथायनाय दङ आरो बिनि थाखायनो जों गोजोननायजों दिनै बिथांखौ बरायनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों।